दिनै नैथि मंगलबार गोथार बाथौ सान बेजोंहाय दिनै गुदि बाथौआ दिनै नुदान हालामसिम थानाय सेन' फाख्रिगुरियाव गाजा गोमजायै सानैनि हाबाफारिजों खुंलांबाय बिनि गेजेरजों रायजोनो मा मेसेज होगोन? आं गिबियावनो नुदा दख'रा आफादनिफ्राय बड'लेण्ड रादाबनि नायगिरि बिथांमोन आरो फरायगिरिफोर आरो दुब्लिनि नायगिरि बिथांमोन आरो फरायगिरिफोरखौ गिबियावनो आंनि अननाय बावहरग्रोबाय। दिनै जोंनि गुदि बाथौ धोरोमा दिनै मोनसे फैयै फैनानै 2010निफ्रायनो जों बे खेराइ फालिबोनानै दिनै जोङो 50 बोसोर जानाय लोगो जों गोदो रुफाथि मायथाइयाव खुंफुंनाय आरो खुंफुंनायाव दिनै गेवलां मेल हाबाफारिबो जानानै थांबाय। बे गाहाय आलासि हिसाबै जोंना अरुणाचलनिफ्राय फैदोंमोन श्री बिहुराम बारि सार आरो जोंनिनो नुदा दख'रानि सेन्ट्रेलनिफ्राय नुजाफैनो हादोंमोन श्री रबिराम रामसियारि बिथांमोना बेसेन गोसा बिबुंथिजों माखासे होलांबाय आरो माखासे नुदा दख'रायाव मावनांगौनि गुदि बाथौ धोरोमनि नेमखान्थिफोरखौ मोजाङै बुंलांदों। गासै धोरोम बागैबो बिथांमोना मोजाङै जोंखौ अनसायदों। आं मोनसे मेसेज होनो सानो जे जोंनि गुदि बाथौ धोरोमा दिनै गोदोनि बायदि नङा। गोदो जेरै सोलिदोंमोन बेबायदि गैला। दिनै बहुद सोलायबोबाय। नेमखान्थि आसारखान्थिया दंबाबो जोंनि गुदि धोरोम बाथौआ मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव फैनो हाबाय होननानै जों आसा खालामो। नैबे दिनै समाव जितु रुफाथि मायथाइ साननै सानथामानि हाबाफारि बेवहाय ओरैनो मा हाबाफारिजों खुंनाय जायो? बेहाय 26 खालि जोङो थान्दै मेल हाबाफारि लाबाय। बिनि उनाव जोङो मैया मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय खेराइ मेन फेस्टिभेल हिसाबै जोङो खेराइखौ फालियो। बेखौ जों खेराइ होनानै माखासे गाजा होनानै जोङो बेखौबो बिदाय खालामबाय आरो दिनै लास्ट खालि जोङो अपेन सेसन हिसाबै जोङो गेवलां मेल हाबाफारिखौ लानानै दिनै गाजा गोमजायैनो खुंलांबाय आरो दा जोंना जानो गोनां दङ मोनाबिलिनि हारिमु बिलिफां बे फैगासिनो जोंनाव हांख्राय जानाय आलासि हिसाबै खनगिरि हिसाबै फंबाय मोनसोम बर' आरो सासे दङ बिनानाव जोमेरानि ब्रह्म बिथांमोना जोंखौ गाब गोनां कालारफुल हिसाबै हारिमुफोरखौ देखायगोन होननानै मिजिंथिनानै बिसोरखौ जों हांख्रायदों। दिनैनि नैबे गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै नैबे गुदि बाथौनि जितु रुफाथि मायथाइ बेयाव बाहागो लानाय रायजोखौ मा मेसेज होगोन? गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरिफोरनिसिमबो सिबिनाय आरो बरायनायखौ बावहरग्रोदों। कर्डिनेसन जानानै जे दिनै एलाइस्रि दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिलभार जुबलि फालिनायजों लोगोसे गोथार बाथौ सान फालिथाय हाबाफारिखौ लादों। जोबोरै मोजां जादों। मानो होनब्ला बेवहाय गिबि खेबनि थाखाय बाहागो लानो मोनदों। मानो होनबा दिनै बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ लोगो मोननानै आरो जोंनि धोरोमनि जे आब्रुथिखौ लाखिनानै दिनै बे साननैनि हाबाफारियाव गाजा गोमजायै बाहागो लाफैनायखौ नुनो मोननानै आरो बे बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय धोरोमारि बिथिङाव खौसेयै दावगालांनो थाखाय जों जेरैबायदि कर्डिनेसन कमिटिनि गेजेरजों दावगाबोदों आरो बे दावगाबोनायजों लोगोसे दिनै मोनसे फोरमान जाबाय जे जोङो खौसे जायोब्ला जोङो धोरोमखौ मुलुगाव गेवलांसार खालामनो थाखाय जौगासार होनो थाखाय समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय जोंनि हारिमु आसार खान्थि सोलोंथाइ बिथिंखौ दावगाहोनो थाखाय निस्सय दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे कर्डिनेसन कमिटिनि गेजेरजों जों बाथौ धोरोमखौ दिनै मुलुगाव गोसार होनो हागोन आरो बेनि थाखायनो दिनै कर्डिनेसन कमिटिया खामानि मावदों आरो बेयो रायजो राजाफोरनो जों बेखौनो मोजां मेसेज होनो दुलाराय बाथौ गौथुमजों जथायै कर्डिनेसन कमिटि खौसेयै दिनै बाथौ जिमनि खामानि मावनाय नेसनेल हलिडे मोननांगौनि खामानि मावनाय दिनैनि समाव गमामायैनो जोङो गोजोननाय फोरमायदों। रायजो राजा बिथांमोना बाथौ सिबियारि बिथांमोना जोंखौ मोजां माबादों खावलायदों जे खामानि मावलांनो थाखाय जों दिनैनि समाव लोगो मोननानै रायजो राजानो मोजां मोनसे गोथार बाथौ साननि गोजोननायखौ बावहरदों। दिनैनि समाव बाथौखौनो गुबुन गुबुन रोखोमजों फुजिनाय एबा सिबिनाय नुनो मोनो बिसोरनि सायाव मा खावलायगोन? दा दिनै जोङो कर्डिनेसन कमिटिनि गेजेरजों बेखौनो जों खावलायदों जे गोबां बाथौखौ लानानै जे कर्डिनेसन कमिटिखौ 14टा गौथुमारि बिथिंखौ लानानै जोङो मोनसे कर्डिनेसन कमिटि दाफुंदों। दा बेवहाय मोनसे खावलायनाय जादों जे जोङो बाथौ धोरोमाव खौसे थानांगौ नाथाय इसिङारि गावबा गाव जिखिनि सिबिनाय खान्थि दङ बेखौ जोङो आखाइ होथ'वालाखिनो जोङो धोरोम हिसाबै खौसेयै जों फालिनो थाखाय जों आवगायबोदों आरो बिथांमोनाबो बाथौ धोरोमजोंनो खामानि मावगोन आरो बाथौ धोरोमनि थाखाय गेवलांसारनायनि खामानि मावगोन। बिथांमोना जाबायदि दङ बेबायदिनो थानांगोन नाथाय गुबुन धोरोम फारसे कनभार्ट जालांनायखौ बे कर्डिनेसन कमिटिनिफ्राय अरायसम नोजोर होनाय जागोन।
थेंक इउ। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।